이 시간에 말아야 다시 나가라 원래 다시 나가 다시 남아. 이런 통한테 우리한테. nốt mi trong cái này Baca juga dia. 그다음에 가지고 수만하는 우리는 내가 야고 그걸 수만하는 우리는 그다음 가해 알아보구나 그걸 수만하는 rồi lấy sao là nào Go. Bukan lagi. Ada. Jangan nunggu mana. Nanti ini ya ayo itu yang Mana boleh? Ada yang mana? Ada yang mana? Ada mana? Yang betul betul ini semua ini. Sekarang sama dia ada. Sekarang sama. Hai bạn video này thấy nhá. Thằng cái đồ chơi nhá. Thấy nó chỉ không phải. Xí đi. Nói nghe đi. Mình đây được mình đi học tất cả. Ê ha, em thích không được vậy. Thì tao mới đây. Cái này của thầy này. Cái này. Cái này là ara này. Cái này. À cái chuyện này. À. Cái này luôn. Ăn đấy. 그럼 어디 있어?
Apa? Ay, रायनाय खौ दसे दसे खेब बयबो बाथौखौ हैबाय गवाखैनो हैदो थाब गुद लगायबाव आयौ दासो आरोखि मा खालामफिनदों खुरैया लाबो आं लगाय थाब एसे गोजौ गादे मालाबा गोजौ गाना हो बेखौ सार 네, 다리고 끊어. गणेश माया दिनै बेवहायनो होननानै बुंदों आफा जोंनि न'खराव होननानै बुंदों बेवहायनो दिनै मंगल आगोल मासनि मंगलबार मिजिमा गैथारा नामा खासाव सावनो लकेल दाउ माबा मोनजालांबानो मोनजाबा मोजां जालांसै गिसाव जानाय नङा ना बेदरालाय मा सिस्टेम बेलाय लालि दालि बियो थारुन खुमब्राजों दाउ ओंखामाथ' जाथ'वाखै खोमा ने ओंखामा दा लासोर जासिगोन नामा ओंखाम गोरलैनि बेदर ओंखाम संग्राया ओंखाम संग्राया नैबेसो दा बै हासिं संग्राखौ जोंना ओंखाम संग्रायानो गोथाव जाखागोन दा लोंदो आं बेफोरखौ जगार होग्रा बायदिसिना देलु देलाखौ संग्राया नै बेनो
दावदैनो नागिरदों नामा खायबाय एसे रेजेकजों नामा रेजेकजों दावदैजों बांद्रायहाय दाउ रेजेकजों दुन्दिया बानलु बोरैबाथार सोरनिबा बेफार बेफारफोरनिसो जाखागोन बाव थांजोबखोथाय रेजेकजों संसै दा रेजेकआ हाखांबायब्रा आंबो एवलांदों गैला ओमफ्राय मोनसेल' संखांबाय रेजेकखौ नङा सायखांबाय ओइ गोदानायाव लांबावदो गोदानायाव फुजा होखांबाय फुजा जोब्बाय जाख्लं बालथिं होबायलाय सिगां बे बायनानै रज'फिनखानाया लेना आंबो हरदो मेथाइ आंबो हरदो आं जायालै गोथाव जाथारगोनलै ओंख्रिया थारुनजों ना गोरान सारायसेखा खुमब्रा बहयाखै बिसिबां बहय थिनदोंमोन आङो फैबाय बासिनानै जागोन मालाय दुंबाय नै साराया ओंख्रिफोरखौबा थावबा दाथाव संसाबो आङो ओंखामखौबा एसे बाथौबो होनदो ओंखाम मोनजायालाय जायख्लङा हगारालै बिदि खालामनाङा जोंखौ मालाय फरायबाबो बानायनो थाखागोन ना मागोनलाय हा ए खुजो जामादै फाथो सुबाय आं जाफैबाय थायो ओंखाम जाबाय नों आं सिन्थारो